हेलो लोगोफोर बयखौबो बड' एसएम आपडेटआव बरायबाय। आसा खालामो गासिबो मोजाङैनो दङ। दिनै नोंथांमोननि सेराव गोदान सोलिफु बर' रादाब लानानै फैबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासे फारि नायलांदो। गिबि रादाबाव दङ बिसायख'थिनि उनाव बिटिसि सरकार दाखांबाय आरो मैयाबो आसाम सरकार दाखांबाय। बिनि बेसेबा गोबाव उनावसो मैयानि समाव गांसे सावगारिया समाजारि बिजों आरो खौरां बिजोङाव गोसारदों। नुनो मोनदों बर'नि सानै गोख्रोंसिन दैदेनगिरि मानगोनां हाग्रामा महिलारजों लोगोसे बिटिआरनि चिफ प्रमद बर'खौ जयैनो नुनो मोननाय जादों। बिथांमोना खोब खुसियै साहा लोंलायदों। बे सावगारिया बर' हारिनि थाखाय खौसेथि, गोजोननाय, अनलायनायनि इयुन रादाब लाबोगोन होनना गोबाङानो बुंसोदों आरो मिजिंथिदों। गोबाव समनिफ्रायनो बर' हारिनि गेजेराव राजखान्थिखौ लानानै गावजों गाव एना एनि जाबाय थानायखौ बेबायदि समाव बे गांसे सावगारियानो रोजा रोजा बर' फिसाफोरनि गोसोखौ सुग्लायहोनायखौ नुनो मोननाय जादों। उरखावगोरा ब्रह्मआ केबिनेट मन्थ्रि मोननायखौ गोजोनदों सापागुरि बियाबनि रायजो राजाफोरा। बाक्सा जिल्ला 63 नं सापागुरि बियाबनिफ्राय इउपिपिएल दोलोनि जानानै देरहालांना आसाम एसेम्ब्लियाव केबिनेट मन्थ्रि मोननो हानाय उरखावगोरा ब्रह्मखौ लानानै गोजोननाय फोरमायदों बिटिसिनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा। मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियोदि बाक्सा जिल्लानि 63 नं सापागुरि बियाबनिफ्राय भारत उदांस्रि समनिफ्रायनो केबिनेट मन्थ्रि मोननो हायाखैमोन, नाथाय बे बाराव गिबि खेबनि थाखाय इउजि ब्रह्म बिथाङा मोननो हादों आरो बाक्सा जिल्लानि गेजेरावनो जौगाथायनि खामानि मावनो सुबिदा गोनांसिन जासिगोन होनना फोरमायथिदों। इउजि ब्रह्मखौ देरहाहोनानै आसामनि एसेम्ब्लियाव केबिनेट मन्थ्रि बिबानखौ होनायनि थाखाय राकेश ब्रह्म बिथाङा गोदानै सायख'जानाय चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिटिसिनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर' बिथांमोननिसिम गोजोन हामलायनाय बावहरदों। लोगोसेनो बाक्सा जिल्लानिफ्राय केबिनेट मन्थ्रि मोननो हानायाव गोबांथार फरायसा आफादफोरजों लोगोसे समाज सिबियारि आफाद आरो रायजो राजाफ्रा रंजादों आरो गोजोननायखौ फोरमायदों। रायजोआव जादों गले गले जिनाहारनि जाथाय। खामानिनिफ्राय न'आव फैफिननाय समावनो सासे रान्दि आइजोखौ दुथांफोरा हानजायारि जिनाहारि खालामदों। काछार जिल्लानि सिङाव थानाय सिलचरनि एनआइटि खाथिनि मुदुथिल्लायाव जादों हानजायारि जिनाहारनि जाथाय। सासे रान्दि आइजोखौ थांनाय रबिबारनि मोनाबिलियाव साथाम दुथांफोरा हानजायै जिनाहारि खालामदों। बे समाव जिनाहारि खालामग्रा साथाम दुथांफोरखौ पुलिसा खानो हाबाय। हमजानाय साथाम दुथांफोरनि सानैनि मुंखौ फारियै कानाइलाल गवाला आरो सनात गवाला होननानै मिथिनो मोनदोंब्लाबो सासेनिखौ मिथिथ'नाय जायाखै आरो जिनाहारि खालामग्रा दुथांफोरखौ मुदुथिल्लानि होननानै सिनायनो मोनदों। जिनाहारि खालामजानाय दुखुथिया रान्दि आइजोआ गंसे प्राइभेट हस्पिटालाव नार्सनि साख्रि मावो होनना मिथिनो मोनदों। रबिबारखालि हस्पिटालनि डिउटिखौ फोजोबखांनानै आइजोआ न' फारसे थाबायबोबाय थादोंमोन। बे समावनो साथाम दुथांफोरा बेखौ न'आव दोनहैगोन होननानै गारिजों हाग्राबारियाव दैखारलांनानै हानजायारि जिनाहारि खालामो। दानिया फैबावदो गुबुन मोनसे खौराङाव। आसामनि चिफ मिनिस्टारनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि महरै आइएएस अफिसार समीर के सिन्हानो एपइन्टमेन्ट होबाय। मैया 10 मे खालि आसामनि चिफ मिनिस्टार महरै डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गोदानै बिबान लानायनि उनाव प्रिन्सिपाल सेक्रेटारि महरै आइएएस अफिसार समीर के सिन्हानो एपइन्टमेन्ट होबाय। मख'नो गोनांदि इं 1994 बेट्सनि आइएएस अफिसार आसाम सोरखारनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि महरैबो खामानि मावबोखांबाय। साननि समावनो ढेकियाजुलियाव डाकाइतआ लुथिदों 8,50,000 रां। मैया साननि 12:30 रिंगासो समावनो ढेकियाजुलियाव साथाम डाकाइतनि हानजाया 8,50,000 रां लुथिनानै लाना खारदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला ढेकियाजुलि टाउननि गंसे बेंकआव साथाम डाकाइतनि हानजाया AK-47 राइफल, पिस्तल आरो गोबारै खुखुरि लानानै हाबदोंमोन। बिनि उनाव बेंकनि सिकिउरिटि गार्डखौ गाग्लोबनानै हुमखि होनायजों लोगोसे फेरथाम गुलिबो गावगारनानै रांनि थफ्लाखौ लानानै पालसार गारिजों खारखोमालाङो। जाथाय जानायनि उनाव ढेकियाजुलि थानानि पुलिसा नुजाथिफैनानै जाथायनि सायाव संदाननानै नायबिजिरनाय खामानिखौ जागायदों, नाथाय दासिम सासेबो दायनिगिरिखौ खानो हायाखै होनना मिथिनो मोननाय जादों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। भारतनि मिरु नखर मन्थ्रि मानगोनां अमित शाहआ आसामनि गोदान चिफ मिनिस्टारखौ टुइटाव असमिया हांखोजों लिरनानै साबायखर बावहरदों। हादोरनि मोनबा रायजोआव जानानै थांनाय बिसायख'थिनि फिथाइ फोसावनायनि उनाव मोनफ्रोमबो रायजोनि चिफ मिनिस्टारफोरानो बावैसो सान सिगांनो समायखिरा लाखांबाय। मैया आसाम रायजोनि चिफ मिनिस्टार महरै डक्टर हिमन्त बिश्व शर्माया समायखिरा लानायनि उनाव हादोरनि नखर मन्थ्रि अमित शाहआ गावनि टुइटाव असमिया हांखोजों लिरनानै साबायखर बावहरदों।
लोगोसेनो बिथाङा बुंबावदों दि हादोरनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिनि बोर आरो रायजो राजानि अनसायनायजों आसाम हादोरसानि गोजोन खौसेथि आरो जौगानायनि बेलायाव मोजां मोनसे थासारि लाबोनानै होगोन होनना मिजिंथिदों नखर मन्थ्रि मानगोनां गेदेमाया। दिनैनि रादाबा एसेनोसै लोगोफोर। स' अननानै भिडिअखौ लाइक कमेन्ट खालाम आरो लोगोफोरनो WhatsApp फेसबुकआव शेयार खालाम। जायफोर दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अननानै बड' एसएम आपडेट इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। उननि समाव जाहाथे बेबायदिनो गोदान खौरां नोंथांमोना नायनो हानाय बायदि। गोजोन्थों।